Hello everyone. बे समावहाय बुंफुंगिरि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। आङो बे समावहाय गस्पेल खन्थाइ दोंसे आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो। आरो बे खन्थाइनि लिरगिरिनि मुङानो जादों मुस्रि अनिल बसुमतारी। खन्थाइखौ आवरायदोनि। मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो, मा एसे गोमोथाव नोंनि अननाया फोरबो, नोंनि अननाया। मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो, मिथिस'आ सानस'हाया नोंनि अननायखौ आफा, नोंनि अननायखौ। थांखि दङ, मिजिं दङ सुबुंखौ सोरजिनायनि बे बुहुमाव। सोरजिगिरि सोरजिनायनि इसोर मुंखौ मिथिहोनायनि। मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो। सुबुङा नाथाय मिथिरोङा अननाय बिनि दिथौखौ, सोरजिनाय बिनि मुलुगखौ। मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो। मादि मैया अननाय बिनि पापनि बिबान फाननाय सुबुंनि, सोरगोआव लांनाय थांखि बिनि। जादों बिनो अरायबोनि इसोरनि थांखि। मा एसे सोमोनांथाव नोंनि सोरजिया फोरबो। थेंक इउ।